kita dibelain siram na. Di prasa ayo loso. Walsi gam mana. जों त्रिपुरा मुथानि फायो ये जे आरो एक डेट मासनि परे तिनि इलेक्शन नंना हे जों आइथानाय नंनो बे बुथ प्रसाद फानथों जेफाना उंथों जों हा फायो दे जगो हा दखाना लारान बगै आइथानाय महाराजानो एबारे जे कुनु बाबे खायनो बुथ किसारदि जों ताना काबांमा जागा जों सिपिएम कांग्रेस बीजेपी रिलाया फैफाया जिनि त्रिपुरा सारनाय कुनु कपाल आरो खब दिया एबारे जों जे बगग्राफर सागदे ताव साइ 2023 जुदि बुथ मानहला आकला त्रिपुरा सारनाय फिलेबा किसाले किसारि थांनायनि साजा जाते जोंबो बगग्राम थानि किसा माननातै आकनामन बगै जों नायो जे एबारे 2023 बुथ रसिदि आरो सिपिएम कांग्रेसबो नायदिया हा दखाना लारान बगै जों ग्रेटर त्रिपुरा लेन्डनि बगै जान बगै जों जुदि ग्रेटर त्रिपुरा लेन्ड मांलाय जों जिनि डाइरेक्ट फानंनाय जत किसंनाय अफिस आदालत माने लामा लामप्रि कारेन्ट दै जतनो जों मानखांनाय जों तान बाय ता पर्यन्त जों एक नागार 75 बছর तुतै आव बक शासन खाया शासन खाय जिनि नौ फुक्सि कै लामा लामप्रि जों बिनि बाय मेला खामजा आखजा एप्रलाय बक नायो जे ताब इ जे जिनि एडिसि एरिया रंना जत जनरल एरियास ना माने नायो जों जाते बुति रमसना मेतै नि बागैनो जों ताब कासो याखैनो जों त्रिपुरा मुथानि अंगै ताकला इहा फाइट फाइना थि फाइदो नगलगेरि